साब्रै साबाजों गोसोलायगोन दाखोना गारि सुइ सुइ थेखोन अल्बाव बैसोआव होल्लां होतां जालांबाय खबर गैया रुवाथि सासेबो लाखिया दारमाखानि हाबाब फुंनिफ्रायनो मोनाजासे खामानिसोनो मामा आंखौ मदद टेक्सि जुमाय नाम्बार सिलाय नासा सुदां हाब्रु जालायबाय साला दाखालि खबर लाया बिसोरो दारमाखानि साला एकजन सिख्लाजों लाइन मारिगोन गारियाव बेरायगोन कले खथब जालांबाय खबरानो गैया मा जाबावगोनलै दाखोर देहाफोरा नांना लयला लांजोब्बाय आंनिबो खबर लाया दारमास्ताने बेबादि न'खराव बोरै रुवाथिफोरा थानो हानो बाबा खामानि थिननायावले थिग जानाय लोंनायावबा साला दाखोरनि खबरानो गैया गय खान्दिसेबो मोनजाया बेथन होनायनिबो थं गैया मास जोबनायनिबो हिसाब गैया दारमाखानि मावहोनाय बिदि जायो मानसिया हाथारलां खख्ले खथेब जालांबाय जालांबाय बाव मोखांखौथ' बासिनो हायाब्रा जोबोद समायनाखा आंना खाफाला आन्था थाबालाय मा जानो बेनिखायनो रांग'लि आंखौ गोसोदोब्रा पेपर ओइ नों दरबार पेपार होनगासिनो पेपार होनाबा जाया नामा आं माने टेनसन बुजिदों नोङो बे पेपाराव जे दादा लिरो आं जे हिन्जाव मोनाखै बे पेपाराव होनो हागोन हाया नों बुरफक आदा पेपार होनाब्ला आरो दाउसेन एम्फौ एनलायाबो खोनायाब्ला आंखौ पेपार फानग्रा होननानै सोर मिथिबावनो आदा नों सोरखौ नागिरदों आदा पेपार होनबासो सैमा अमा बोरमायाबो पेपार फानग्रा होननानै आंखौ मिथिगोनलाय न' पेपारा आसा नों बे पेपारखौ होनो थाखायनो सियालबाथाय होसिग्राव बे पेपारखौ होफैबासो जायो नामा आदानि खोमाया बेंगा नामाब्रा आंखौ एथ' जर खोथा बुंदों पेपारा लाखिदो आं थांबाय थानोसै मानसिया मोजां गाज्रिब्रा भाद्र मासि सैमा नामा नोंलाय थादो आं थांबाय थानोसै सिलायल' दारमाखानि आदै नै पेपारा सुवारा थांनो थाङाखै बिलाय साला हिन्जाव मोनाखै खोमा बेबो बर'ला आं बादि एखे जागोन एखे क्वालिटि गारि सुइनि आसिनि खेरिफासो दिहुन जाजोब्बाय बेथनखौबो मोजाङैनो मोनै जों आगै रांगावलैनोबो फासा दख'ना हैनो हायै जों जालाला दाखै भाद्र मासि सैमा फाग्ला बादिसो जासिगोन बादि आं बाव जिरान गैयै खामानि मावै सैमा फाग्ला बादिसो जेर हासुरा जासिगोन